मोजां जाबाय न' पुलिसफोराबो ओमफ्राय गाबोन लिंहरगोन बुंखादों। औ बेनोथ' गाबोन एकदम हमजाखासिगोन बियो मानसिया सोर गासिबो मोनथिजोबसिगोन। औ नोंसिनि आयंखौ बिदि खालामदोंमोन ना दालाय बहा गोबावगोन बेलाय। बेखायनोथ'। ओमफ्राय हाथरखिजों मेहेरखौ नुवाखै जे आङो बहाबा थांदों। बेवाइफोर आंना जानोथाय बहा थांदोंथाय। औ नोंनि बेवाइफोरा आरो ओमफ्रायथ' हाबाखौसो मोनजास्रायासै जोंना। हाबा जाबाथ' गैलामोनलै पुलिसफ्रा माथो हमगासिनो नै। जोंहा मेहेरा दाबो 18 इयार्स जायाखैना। बेनोथ' बिसिना हाबायाबो हाखु दाखु जासिगौमोन नालाय ने। मालाय गोसथोलायोबा। दे माथो जाखो आरो न'। बेखायनो आंहा देनांसो लासिगोन आरोना। आयौ आदै मालायसो ओमफ्राय सोरबा मेगन खेबनाय दंखायो। गैयालै बिदि रावबो गैया। नंखायना नंगौबा। मानो थगायनांगौ आं जाखो देनाय। ओमफ्रायथ' मोनाबायबो ना बहाथो थांमारखो बिसोरलाय। फन हराखै फन। हरदोंमोनथ' मेहेरा हरदोंमोन ना फनानो न'आवसो गालांदोंनो। ओमफ्राय सासेयाबा बहा थांखो। हाथरखियाबो खिन्थालाखै न'। बेरायहैनोसो थांबाय नामा बिसोरो। मालाय डेटफ्राव थाङाखै बियो मेहेरजों साइनो। आरो दाथ' नै फेब्रुवारि फैलायबायना। बेबायदिखौ मानलायो आरो नोंबो। नङा मानसिफोरखौ नुयो आरो आङो मानसिफोरखौल' नायो आं नङा। मानो बिदि खालामनाय मेहेर मानो बिदि खालामनाय नोङो। आरो मा बुजिया नोङो। एथ' बिदि थगायो। आरो नों गोरोन्थि बुजिबायलै। थगायनो दिनैसो मिथिबाय आङो। बेफोरबायदिसोना नोंनि सैथोआ। बेफोरबायदिसो थगायोमोन आंखौ मा सानलाबायखो बाहेरायाव आरो। नों आंखौ डाइरेक्ट बिदि रागा जोंबा जागोन आरो नों जे खालामो मेहेर। नों आंजों हाबा जानो नागिरदों नाथाय नों बेफोरबायदिसो। बिदि नङाथ'। दे थां मेहेर जायजों थानो गोसो बेजों थां नोङो। मानो फैदों नों आंजों। बेबायदि उल्था सिदा खोथाखौनो सोर फोरोंखो नोंखौ। आरोथ' नोंजों आंजों गोबां फाराग दङ। आं जोबोद सिम्पोल मेहेर आंनि जिउआनो बिदिनो। आरो नोंनि बेफोरबायदिखौ आं बुजिया। नाथाय आं नोंखौ थगायाखै होनबायना। आरो आं जे आंनि मेगनजोंनो नुदों। नंखायसो बेफोरो। आरो आंखौथ' आइयासो लिंहरदोंमोन ना। बेखायसो थांदोंमोन दा आङो। ओमफ्राय नोङो फैबाय नोंखौलाय सोरथो खिन्थाया आं बाव दं होननानै। दा नों बिदि जानला मानला नुना बुंबाय आरो। नोंखौ लोगो मोननायनिफ्राय आंथ' खालि नोंनिल'सो ना। ओमफ्रायथ' आं गुबुननि जानोबो साना। बिदिबा आइ बिखुनजोनिसो खामानि बेफोरो। माने बिसोर आंखौ बेफोरबायदि जाथों होननानै खालामखादों। दासो बुजि मोनबाय आङो। आंथ' खालि नोंनिल'सो ना नोंनिनो थागोन आङो जेब्लायबो। नों बिदि बुंबा दुखु मोनोलै आङो। बास जाबाय मेहेर। आरो जेबो बुंनो नांला। नाथाय आंबो दुखु मोनो नोंखौ बेबायदिखौ खोनथानो नुयोबोला। नंगौना अब्ला माथो इसेबां रागा जोङोलै। मानो जोङा बेलाय आंहाबोथ' मोन्थाय दङ ना। नाथाय दे जि जाबाय जाबाय आरो बिदि जाला। दे थ'दो होमबालाय नोंखौ मोनसे जायगायाव लांखानोसै आं दिनै। बबेयाव? नों राजिल' जाना बाखि आं दंसै। जों न'आवबो टेनसन जाबाय बियो। आं मानोथो बिदि फैनाय देनाय। नों जुदि आंजों गोसो दङबालाय आंखौबो फोथायनो नांगोन ना। नङाबा बिदिजों बोरै सोलिनो देनाय। ओमफ्रायथ' नोंजों थायोना आङो नों मा दासिमबो आंखौ हमनो हायाखै आरो एसेबो। आंनि मेगनाव नंखाय नुयो नोङो। नङा मेहेर गोरोन्थिया आंनिनो जाबाय। मा जादों दादा? आं नोंखौ नुगासिनो जे नोङो एकदम सिरि सिरिनो माबा जादों? आब' आंजों एक्सिडेन्ट जादोंलै सासे मानसिया। औ आब' ओमफ्रायथ' बे मानसियाथ' बे बुहुमावनो गैला। मा बुंदों नोंलाय बेफोरखौलाय एक्सिडेन्ट जादों? औ आब' आं बै दिनखालि बिराद लोंदोंमोनलै एसे ओमफ्राय आं बोरैबा एकदम हरखाबै जाबायना ओमफ्राय जायगायावनो डेड मानसिया। मा बुंदों? औ आरोथ' जाय मानसिया एक्सिडेन्ट जादों आंजों। बुंलाय सोर बियो? नाय राजा जों नांगौबा मोजां रायलायगोन बिसिनि फेमिलिजों। नांगौबा फैसाखौनो हैगोन दे। नङा आब' बिसोर आंखौ नागारनाय नङा। मानोना जायखौ आं एक्सिडेन्ट खालामदों बे आरो गुबुन रावबो नङा सोर आं बिदासोमोन। मा बुंदों? मानो बिदि खालामदों नों बेखौ बरसाखौ? दाना मा जाबावनांगौ जाखो? जुलियाथ' मिथिबा नागारनाय नङालै नोंखौ। आरो मेहेर आबैयाबो। मा खालामबावनो दानालाय? आब' प्लिज आंखौ बासायदो ना आं बिदि जेलाव थांनो गोसो गैयालै। बासायदो दासो नोंहा इदि नायनो हायामोन? नाय बे जायगानिफ्राय थांग्रोदो नोङो। उनाव र' माबा मोनसे जागोन नाथाय बेनिफ्राय मानसियाल' ओंखारलांग्रोदो। दे जागोन आब' होमबालाय दिनै थांगोन आङो। जायखौ जे नों बुथारबाय मोजां खालामासै गथ'। बिनि फुरा फेमिलियानो नोंखौ नागारनाय नङा। नों जेबो साननो नाङा। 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 नों जेबो साननो नाङा।
बेफोराव आइनि आखायानोथ' गैयाथ'। नङाबालाय हाथरखियाबो बै जायगायावनो बोरै सफैनाय? एबाथ' नोंनि आखाइ दंब्ला गवालै आयै। एसे गाज्रि बिदि थगायदों आंखौनो। मोजां खालामासै नोङो बिदि खालामनानै। दाथ' नोंखौनो सन्देहआवसो दंलायलाङो आङो। हाब आंनि बिमाया बिदि खालामथारगोन ना? गावनि फिसालानि खुसिखौ नायनो हाया ने आयै नोङो? नोंथ' गवालै आयै। जोंनि मोजां मोनलायनायाव बेफोरबायदि हेंथाखौ आं लुगैया दे। नों मानो बेबायदि आंजों एरायरा जानो नागिरोथाय? गोसोआनो ओमफ्राय आंना बायग्लिजोबनो नागिरोना। बेखायनो आरो आङो बिदि आरो जेबो दाजाथोंसै। दिनैनो दानो हाबा खालामगोन आं नोंखौ। नाथाय मेहेर। बास जेबो नाथाय मिथाय गैला। मोनथिया आङो दुनियाव मा जायो जाबाय थाथों। मानो होनबा आंनि मोजां मोननाया माब्लाबाबो नंखाय नंखाया। नोंनोमोन, नोंनो आरो नोंनो थाबाय थागोन। नोंखौ मानो थगायनांगौ आं दिनै? अराय जिउ सानैजों बिदि थानांगौआ दानो बेबायदि जाबा जागोन ना? नोंबोथ' आंखौ फोथायनांगोन ना? आंखौ निमाहा होदो मेहेर। आं बुजिस्लाबियाव नोंखौ बेफोरबायदि बुंफ्रांबायना। मानो होनबा आं एसेयावनो दुखु मोनो। आरोथ' गिनाय मोनो आङो। ओमफ्राय गावनि मेहेरखौनो फोथाया आरो नोङो? बिदि नङा। नाथाय बाथ्राखौनो ओरैबायदि बुंबाय जे। ओरैबायदि बुंबाय जे माने? नोंनि आइयानोथ' आंखौ जिबायदि बुंदोंमोन न', आं माबोरै बेबायदि साना जानोमोन देनाय? सोर बुंनाय बिदि? जेबो नङा मेहेर। मालाबाबो गुबुननि खोथायाव गोजावनाङाब्रा। नों गावखौनो गाव ट्रास्ट खालामनांगौ ना। जुदि नोंहा गावनि सायावनो फोथायनाय गैयाबा अब्ला गुबुनखौ मा फोथायगोन देनाय? आंथ' बुंखाबायानो ना नोंखौ थगाया होननानै। आंखौ निमाहा होदो मेहेर। आं आरो बिदि माब्लाबाबो सानला। दे जागोन दे। बेफोरखौ मेहेरनो खिन्थानांगोन आङो। नाथाय माबोरै खिन्थानो आङो? जे बिनि बिमायानोथ' आंखौ बिदि बायदिसिना बुंदोंमोन। गावनि असे बिमायानो बेफोरबायदि गावनि फिसालाजों बोरै खालामनो हानांगौ दिनै? आंनि सिगाङावथ' ओरैबायदि बाथ्रा बुंदों बियो माया आइया। दा मेहेरा बेफोरखौ मिथियोब्ला मा सानगोन? आयै, नों जोंनि मोजां मोनलायनायखौ बेबायदि सिफायनो नागिरदों? नाथाय अब्लाबो मेहेरनिफ्राय गोजान जाया माथो आङो? नों आंखौ मेहेरनि फारसे एसेबां गाज्रि बिस सोना होनो सानदोंमोन आयै। नाथाय नोंनि साननायखौबो जाफुंहोआ आङो। जेरै आइया थारखौनो बुंमारदों। नों खालि गाज्रिल'सो साननो रोंगौ आयै। बेबि सना आंनि। थोद आरो नोंबो आंखौ जानला मानला सन्देह खालामलाबायोना। दे बेखायनो आं नोंनि सन्देहखौ गोजान खालामथारनोसै दिनै। ओइ गोदाव सोराव पण्डितजियाबो थांबायसै ना। मेहेर, ओमफ्राय दायो बेफोरो मा? नों आंखौ फोथाय खेबस' होनो ना थगायसुला। नाथाय आं बिदि नङाब्रा। बेखौनो फोरमान होनोसै आं दिनै। बे पण्डिताबो मन्त्र रायनांगौमोन। मानो बिदि थांखो बियो? बैसो मिलायाखैसो होनना बुंगारगारबायना। ओइ बाद दे बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया जोंहा। दे ओखि बेबि आंनि। दिनैहाय गासैखौबो इसोरनि सेराव साखि लानानै नोंजों जुलि जानोसैलै आङो। नाथाय बेफोरो माबोरै जागोन? रावबोआनो गैया जोंनि न'नि। हनै इसोराथ' नुगासिनोखाना। ओमफ्रायथ' जुदि नोंहा आंनि सायाव फोथायनायानो गैयाबालाय? बेखायनो नोंखौ लाखानोसै आङो। देलै उननिया उनाव जाबाय थागोनलै। दिनैनिफ्राय गोसो गोथारै नोंखौ आं आंनि जिउनि लोगोरि खालामसै। दे गोबाव खालामनांला आरो। मा सोलिगासिनो बेयावलाय? लावथिनांगौ नोंसोरनो? नोंसोर थेख्ला थेख्लि गथ'आनोसो बेबायदि। जोंलाय माथो खालामखो? थ' थानायाव। मालाय हाबा जानो नागिरनायाव मा डिस्टार्बलै? नोंसोर मिथिया नामा थासारिया मा सोलिगासिनो दा? बेफोरजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया। ओइ गथ'फोर, 18 बोसोर जाबाय नोंसिनिया? जायाखै। आरो बिदि हाबासो खालामफैबावदों नोंसोरो? मालायफ्रा हमजागासिनो आरो नोंसोरबो बेबायदिसो जाबावदों? मा? जोंखौ थांनो होदो सार। जों बेफोरबायदि आरो माब्लाबाबो खालामला। जों दाबो माबा क्रिमिनेल नामा? नों जे जोंखौ बिदि हमलाबायबाय। दाथ' जि बुंनांगौ थानायाव थाना बुंहैदो। नों बुंनो बुंनो हाया। बुंखाबायना आं नोंनाव माथो। खालामाखै जोंखौ एगार। हाब मा होनदों सार? औ बिसोर बैसो जाया माया हाबा खालामनो थांगासिनोमोन। बेयावनो हमनो मोनबाय सानैखौबो।
बेफोरखौबो बिमा बिफायाबो एसे नोजोर होनांगौमोन ना दे जाबायसै सार निमाहा होदो आं आंनि गथ'फोरनि बेफोरबायदि खालामनायखौ मोनथिथारामोन जेबो बिदि खालामदों नागिरदों ना मादों होननानै दा जुदि आं मोनथिनायमोनबाथ' बिदि जाहोआमोन ना सार हो गथ'फोरखौ सानैखौबो ने बिफा सोरां माबा मोनसे बुंदो औ सार दे खनसेखौ निमाहा होदो दे सानैखौबो आरो दाथ' हाबायानो जाथ'खायासैना सार ओइ बेवहाय जोंनि जेबो दाय गैया जुरिमम सिरि थाथ' दे आबा नुदों खोथाफोरानो मानसि गोरा गोरा नों जोंखौ मानो हमना लाबोनाय जेन माबा गिदिर दाय मावनाय थांबा थांनो बिराद लावथिसो मोनसिगोनलै बियो हा बिमा बिफा थानायावनो नोंसोर मानो बिदि दाय मावनो नागिरो दिनै मानलाय बिदि साननांगौ जाखो आबा दा जुगाव मा सोलिगासिनो नुवाखै नोङो बेफोरजोंलाय मा सोमोन्दो आंहालाय आंनि खुसिया जेराव बेखौनो खालामगोन आरो आच्छा दे सार जि जाबायसो दे बे बारावथ' हगारनोसै दा गथ'फोरखौ गोरोन्थि जाबाय बे खेबाव हगारदो सार उनाव आरो जों बिदि माब्लाबाबो खालामना जों सामलायसिगोन दे जागोन दाथ' एसेयावनो हाबाबो जायासै नालाय बेखौनोसो बासिबाय बे गोसो थोनायनिनो दाय सार माथो होनबावनो गोसो थोब्ला एखनबा समाव सानस'नो हायासै थोनाय सार बैथिजे आं एसे बाथ्रा रायलायबावनि ओइ बाबा सना नुवाखै मुलुगाव मा सोलिगासिनो दाल ओंख्रि मोनजासिगौमोन ना नोङो मुलुगजों आंहा जेबो सोमोन्दो गैयालै आफा नोंलाय गोसो थोफेराखै नामा बेखौनो मिन्थिया आं आंनि हाथरखिनि थाखायथ' जेलावबो फैनो राजि मा जानो दिनै आफा मा जानो बे गोसोनि बेरामा आंनाव हाबखाबायना बोरैथो सोखानो हाबावनांगौ एसे थाबनो दालि ओंख्रिबो जानो राजि दे आङो हाथरखिनि थाखाय हे गसाय मा बुंखो नोङाबा दे जाफुंगोन दे आबा सानसेबाबो नाथाय बेफोरबायदि साननाङा दे आगोलाव हिनजावखौ नेलायबाय दाना बैसोखौ नेदोलाय मा होनबावनो आबा सना दे टेनसन लानाङा मा बेलाय बेफोरबायदिनो दे बिहामजोखौनो मोनथारखागोन नोङो जेबो दावराव दा खालामसै सिरि सिरि थुदोल' ओइ गियालां पुलिस थुलिसनो ओरैमाबो जेरावबो हेंथाखा आच्छा नोंथांमोनाथ' आरो मोनसे केस दंबावोमोन ना दा गारिनि एक्सिडेन्टनि नाम्बारखौ जोंनो हरदोंमोन ना औ सार ओमफ्राय माबा खबर मोनदों नै बेलाय बेयाव दंजोबो मानसिनि डिटेल्स गासिबो मोनजोबबाय दा नोंथांमोना सिनायो नामा बेखौ बोरो आंबोथ' नायनो बोरो दाथ' गारियाबो एक्सिडेन्टआ बेजों जादोंमोन मोजाङै कनफार्म खालामबाय सोरथो जाखोब्रा बे हारामियालाय जुरि जोंबो थाबैनो हमनो नागिरदों मानसिखौ जेलनि दालि ओंख्रियाल' रेडि दोनखादो सार नंगौ नामा बेथ' आरो जेलावनो फैखासिगोनबालाय हमजानोथ' सान्सआ एसे बारासिन जाबायलै आंना दाथ' जेलाव थांनो गोसो गैथारालै आङो दा मामाय मेहेराबो आंखौ नागारखानाय नङा बियो जुदि मोनथिबानो बेथ' मा बरसानि फुरा खान्दानानै नागारनाय नङाना जानाय नंला दिनैनो ओंखारलांनांसिगोन आङो उनफोरावथ' एसे थान्दा जागोन ना अब्लाना फैफिनगोन दाथ' जेबोथ' प्रुफ गैया अब्लाबो गिनाय मोन्दों आङो दाथ' आंनि गारिखौ मोनखाबायानो बिसोरो अब्लाथ' गासैबो नायजोबखागोन जानाय नङा बिदिजों ट्रेनाबो एसे थाब फैब्ला मोजांमोन दाथ' आब'आबो एसे जानगारावसो थाथ'नो थिनखादों मानसि डेट जादोंना नङाब्लाथ' जेबो प्रब्लेम गैयामोन ट्रेना फैगौ माथो थांखानोसैबो डाइरेक्टनो ओमफ्रायथ' सोर मोनबावनो रथ' आमाय आरे बेग लानानैलाय बहा चलदिए खेबसे आंनोबोथ' फोरमायलांना उप्स आमाय आमाय मेहेर नोङो औ आंलाय नोंखौ आलासि जानोसो लांफैनो नागिरदों नाथाय ओमफ्राय नोंलाय बहा खारनो नागिरदों आमाय ओइ मा खारलाबायनोब्रा आंथ' एसे खामानिनि थाखायसो थांनो नागिरदोंमोन खामानि ना गिनानै खारनो नागिरदों गावनि दायनिफ्राय बारग'नो साननो नागिरदों दाय माने मा दायनि बाथ्रा बुंलाबायदों नोंलाय जानला मालानो मा दायनि बाथ्रा दायनिगिरिया जेसेबांखि खारग'नो साना मानो नाथाय बिनि एन्जामाथ' हमजाखायोआनोना हमजानो माने मा बुंनो सानदों मामाय खौरांफोरा गासिबो जोंनि सिगाङाव फैजोब्बाय एथ' गिदिर दाय मावनानै बहा खारनो सानदोंमोन नोंलाय मा दाय मावदों आंलाय अब्लाबो नोंनो खिन्थाबावनांगोन वा आमाय वा डेन्जारथ' आमाय नोंथ' जिबायदि दाय मावबायना बहा बारग'बावगोन नोङो ओइ जुरि